मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो E-Shram कार्ड नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादो जोबजासिम A to Z नोंथांमोना नायदो मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो। हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। गोबां कमेन्ट्स खालामदों एप्लाइ खालामनो हागोन ना हाला होननानै दासिमबो एप्लाइ सोलिगासिनो दङ लोगोफोर E-Shram कार्ड आरो नोंथांमोना मबाइलजों एप्लाइ खालामनो हायो न'आव थानानैनो आरो गोबां कमेन्ट्स खालामदों बैसोआ बेसेबां दा बैसोआ 16 निफ्राय 59 इयार्ससिम बेजों लोगोसे स्टुडेन्टसफोराबो एप्लाइ खालामनो हायो जायफ्रा दासिम नोंथांमोना जब गैथ'वा थ' नोंथांमोनाबो एप्लाइ खालामना लानो हागोन। गोबां कमेन्ट्स खालामदों स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय जायफ्रा जब दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनाङा। बेनिफ्राय लोगोफोर जायफ्रा सोंगासिनो दङ E-Shram कार्ड थायोब्ला मा मोनगोन मा मोना थ' बिनि सायाव नोंथांमोना भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ नायबानो जाबाय। दा जों अफिसियेल हम पेजाव फैबाय। दा जों हम पेजाव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनसे पेज मोनगोन। दा पेजाव बुंदों मा नांगौ डकुमेन्ट्स नोंथांमोना नायग्रोदो बेनो जाबाय आधार नाम्बार नांगोन आरो आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जाथारनांगोन एक्टिभ मबाइल नाम्बार मानोना OTP थाङो नालाय। बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंथांमोना होथारनांगोन एकाउन्ट नाम्बार IFSC कड बेनिफ्राय बैसोआ 16 निफ्राय 59 इयार्ससिम बेयाव होनाय दङ। नोंथांमोना जायफ्रा गोरोबगोन अब्लानो एप्लाइ खालामनांगोन बे कार्डखौ। दा लोगोफोर बे कार्डआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय लेबार डिपार्टमेन्टनिफ्राय थ' लेबार कार्डआ आलदा जायो बे आलदा थ' नोंथांमोना डिफारेन्सखौ मोननो हादों। दा बिनि अनगायैबो माबोरै एप्लाइ खालामनांगौ जों दानिया आवगायनोसै। दा लोगोफोर गोबाव खालामला जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो दा बेखायनो जों बेयाव माखासे NCO कड मोनसे मोनदों आरो लोगोफोर NCO कड चेन्ज जाबाय होनना बुंदों 25 नभेम्बराव मोनसे आपडेट फैदोंमोन। दा सिगाङाव जों माखासे बेले बेजे मोनदोंमोन नोंथांमोना अब्लाबो आपडेट खालामनो हायो जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन आरो जायफ्रा एप्लाइ खालामबाय नोंथांमोना एप्लाइ खालामफिननाङा जास्ट नोंथांमोना आपडेट खालामनो गोसो दङब्ला खालामनो हागोन। दा बेखायनो जों NCO जों कडखौ नायनोसै मा फैदों। दा बेयाव फैदों लोगोफोर माखासे कड नाम्बार फैदों बेनिफ्राय नोंथाङा मा मावो मा खालामो बेयाव गासिबो दङ आरो दा हमना ला एग्जाम्पल महरै जों एग्रिकालचार मेक्सिमाम मावो नालाय बर'फ्रा थ' बेखायनो नोंथांमोना एग्रिकालचारखौ सेलेक्ट खालामनो हायो। बेनिफ्राय फिल्ड क्रप एन्ड भेजिटेबल ग्रवार्स दङ बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे काल्टिभेटर जेनेरेल बेबादि दङ थ' नोंथांमोना नायै नायै सेलेक्ट खालामनांगोन आरो एप्लाइ खालामबा नोंनि अकुपेसना मा होननाय सोंनाय दङ थ' नोंथांमोना बेखौ होनांगौ। दा जों बेक थांसै लोगोफोर बेक थांना जों एप्लाइ प्रसेसआव थांसै आरो एग्रिकालचारल' गैया नोंथांमोना गोबां अप्सन मोनो गाहायाव बोख्लाय बोख्लाय नायबानो नोङो मा खामानि मावो गोरोबो बेखौ होना लाबानो जाबाय आरो दानिया जोङो मा खालामनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एसेब्लाबो बेनो जाबाय आधार नाम्बारजों मबाइल नाम्बारा लिंक थानाय जोङो मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय जों केपचाखौ होनानै जों गाहायनि मोननैबो अप्सनाव न' होनानै जोङो सेन्ड OTP आव थुनांगौ अब्ला नोंथांनाव OTP थांगोन। दा बेखायनो आं बेयाव मबाइल नाम्बारखौ होबाय जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थानाय बेखौ आं होबाय। बेनिफ्राय एन्टार केपचाखौ नोंथांमोना जेरै दं केपचाखौ बेयाव होदो सिनायाबा नोंथांमोना थिराव थुना हो अब्ला बेयो चेन्ज जायो। दा जों बेयाव होबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअआ एसे गोलाव जागोन मानोना जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोना बुजिनांगोन। दा जों मोननैबो अप्सनाव न' होनानै सेन्ड OTP आव थुना होनोसै। दा जोङो सेन्ड OTP आव थुनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। दा नोंथांमोना बे OTPखौ साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोङो आरोबाव आधार नाम्बारखौ होनानैसो जोङो प्रसेसआव थांनो हायो। दा बेखायनो आं बेयाव साबमिट थुबाय। दा साबमिट थुनाय लोगो लोगो जोंहा आधार नाम्बारखौ होनानै जोङो प्रसेसआव थांनोसै। दा बेखायनो आधार नाम्बार बेयाव होदो बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव आइ एग्रि मोनसे अप्सन मोनदों टार्म्स एन्ड कन्डिसन बेखौ नोंथांमोना एक्सेप्ट खालामनांगौ आरो अब्लासो जोङो साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोङो थांनो हायो गुबुन प्रसेसआव एबा एप्लाइ खालामनाय प्रसेसआव। दा आं बेखायनो साबमिटआव थुनोसै। दा साबमिट थुनाय लोगो लोगो जोङो थांसै गुबुन पर्टेलाव। थ' दानिया लोगोफोर भेरिफाइड जाबावनांगौ आधार कार्डजों बेखायनो नोंथांमोना भेरिफाइड खालामनो थाखाय OTP मोनबावगोन बे OTPखौ होनानै भेलिडेट खालाम अब्लासो भेरिफाइड जागोन आरो नोंनि आधार कार्डआ श' जागोन। दा बेखायनो जों बेयाव होनोसै। दा होनाय लोगो लोगो बेबादि मोनबाय बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव मोनसे कन्टिनिउ मोनसे अप्सन मोनोमोन बेखौ नोंथांमोना होनानै होनाय लोगो लोगो बेबादि पेजआ गुबुना गेवना फैगोन। दा गेवना फैबाय बेनिफ्राय दानिया इमारजेन्सि मबाइल नाम्बार होनो हायो गोसोब्ला होआबाबो जेबो नङा। बेनिफ्राय इमेल ID होनो हायो होआबाबो जेबो नङा। मेरिड आनमेरिड नोंथांमोना होदो बेयाव स्टेटासखौ। बेनिफ्राय फादार नेमखौ होदो नोंनि फादार्स नेम होदो बेनिफ्राय ससियेल केटेगरियाव ST खौ होनो होदो बेनिफ्राय सार्टिफिकेट आपल'ड खालामलायनांगौ गोनांथि गैया जेरावनोखि गोजा नाम्बार दं बेखौ होथारनांगोन। नोंथांमोना बेयाव ब्लाड ग्रुप होनो हायो गोसोब्ला मिथियाबा नाङा। बेनिफ्राय नोंथांमोना नमिनि डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन बेनो जाबाय सोरनो नोङो नमिनि खालामनो सानदों बेखौ होदो बेनिफ्राय नोंनि नमिनिनि बेयाव डेट अफ बार्थखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय जेन्डारखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। दा बेखायनो जों डेट अफ बार्थ होबाय बेयाव नमिनिनिखौ बेनिफ्राय जों जेन्डारखौ सेलेक्ट खालामबाय
बेनिफ्राय बे नमिनिया नोंनि मा जायो रिलेसन बेखौ नोंथांमोना होदो सन हासबेन्ड फादार ग्रेन्डफादार वाइफ जायखिजाया दङ बेनिफ्राय दानिया गार्जेन नेमखौ नोंथांमोना फिन खनसेबाव बै नमिनिनिखौ होनो होदो आरो एड्रेसखौ होनानै होदो बेनिफ्राय नमिनिनि डेट अफ बार्थ होनानै नोंथांमोना सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होदो। दानिया बे प्रसेसा जोब्बाय दानिया जों नेक्स्टआव फैनोसै बेनो जाबाय जोंहा रेसिडेन्ट एड्रेस दा जोङो रेसिडेन्ट एड्रेस एबा नोंथाङा बबेयाव थायो बेखौ होनांसिगोन दा जोङो आसामखौ होदो स्टेटखौ दा जोङो स्टेटखौ जों सेलेक्ट खालामबाय आसामखौ बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव फैबाय माखासे डिस्ट्रिक्ट दा नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ सेलेक्ट खालामदो दा जों सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जोंहा दानिया कारेन्ट एड्रेस थ' कारेन्ट एड्रेसाव नोंथांमोना गामियाव थायोब्ला रुरेल होबानो जाबाय आरो टाउन लेभेलाव थायोबा आरबानाव हो बेनिफ्राय हाउस नाम्बारखौ मिथियोब्ला होना होदो जायखिजाया मोनसे बेनिफ्राय दानिया लकेलिटिया बेयाव ओंखारखाबाय डाइरेक्ट ओंखारखायो दानिया जोंहा स्टेटखौ फिन खनसेबाव सेलेक्ट खालामबावनांगोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट जों सेलेक्ट खालामबावदो नोंथांमोना लकेलिटिखौ सेलेक्ट खालामदो नोंथाङा बबेयाव दंगासिनो दं बेखौ सेलेक्ट खालाम बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट नोंथांमोना होदो पिन क'डआ फैखाबाय दानिया नोंथाङा माब्लानिफ्राय बेयाव दंगासिनो दङ नोंथांमोना माब्ला समनिफ्राय दङ खै बोसोरनिफ्राय बा बेसेबां बोसोरनिफ्राय दङ थ' बेखौ नोंथांमोना होनांगोन नोंनि बैसोनि सायाव होनो हायो मर देन 25 इयार्स नोंनि डेट अफ बार्थनि सायाव दा बेनिफ्राय सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होबावदो दा सेभ होनाय लोगो लोगो दानिया जोंहा फैसिगोन माखासे आपडेट बेनो जाबाय क्वालिफिकेसन नोंथाङा मा खालामो दा आंनि साबस्क्राइबारा मा बेसेबां फरायनाय बेखौ आं होनसिगोन बेखायनो आं बेयाव होनोसै प्राइमारि एबा मिडिलआव दा बिथाङा मिडिलसिम फरायदोंमोन दा जायफ्रा सेकेन्डारि हायार सेकेन्डारि ग्रेजुवेट नोंथांमोना होनो हायो जायखिजाया होनो हायो आरो नोंनि सायाव बियो दा बेखौ होबाय बेनिफ्राय सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनाङा दानिया मान्थलि इनकामा नोंना बेसेबां बेखौ नोंथाङा होदो नोंनि सायाव दा बेयाव आङो 10,000नि गाहायाव होनसै बेखायनो फार्स्टनि अपसनाव होबाय आङो 10,000 एन्ड बिल'आव जोङो बेयाव होबाय आरो दा नोंथांमोना बाराबो जानो हागौ बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनाङा बेनिफ्राय जों सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होदो दा सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो दानिया एनसिअ कड चेन्ज जाबाय नालाय नोंथाङा मा खालामो मा मावो मा लेबार बिनि सायाव नोंथांमोना गोबां नलेज थानांगोन आरो बेखायनो जोङो जेब्लायबो एनसिअ क'डखौ जों नायनांगौ बेखायनो क्लिक हियार मोनसे अपसन मोनो बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो मा खालामो जोंहा कड नाम्बारा बेसेबां गासिबो डिटेल्सआ थाजोबो आरो दा बेखायनो जों क्लिक हियाराव थुनानै जोङो नायग्रोनोसै मा खालामनांगौ आरो मा होनाय जादों बेखौ बुजिनांगोन दा बेखायनो आं बेयाव क्लिक खालामबाय दा क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एग्रिकालचाराव मावोब्ला थ' जों आबाद मावोब्ला जों एग्रिकालचार सेक्टराव होनो हायो आरो दा नोंथांमोना सिरियेल नाम्बार 1निफ्राय 9सिम बेयाव मोन्दों आरो बे जाबाय गासैबो एग्रिकालचार लेभेलनि आरो थ' नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनांगौ थ' दानिया जोङो बे एनसिअ कड नाम्बारखौ लिरना ला जाहाथे नोंथांमोना कनफिउस जाया एग्रिकालचार दङ बिनिफ्राय गोबां फिसारिसफोर दङ नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नोङो मानि सायाव खामानि मावो बेखौ होबानो जाबाय आरो दा जब रला नोंथांमोना काल्टिभेटर बेबायदि मोनो दा बेखौ दोनथ'नानै जोंहा दानिया प्राइमारि अकुपेसनाव लेबारार एबा एग्रिकालचारेल थ' नोंथांमोना लिरना हो अब्लानो डाइरेक्ट ओंखारखागोन दा बेखायनो आं बेयाव लिरबाय एग्रिकालचार दा लिरनाय लोगो लोगो जोंहा फैबायनाय लेबारार ओंखारबाय नोंथांमोना बेयावनो क्लिक खालामदो दा क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव सेक्टर नेम ओंखारदों बेयाव नुदों क्रप फार्म लेबारार्स बेबायदि दङ आरो थ' नोंथांमोना बेयाव होदो बिनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्सआ नोंथाङा माब्लानिफ्राय बेयाव खामानि मावगासिनो दङ नोंनि डेट अफ बार्थनि सायाव एबा नोंथाङा माब्लानिफ्राय एक्सपिरियेन्स लादों बेखौ नोंथांमोना 5 इयार्स 20 इयार्स होनो हायो आरो थ' बेखायनो आं बेयाव 20 इयार्स होनोसै नोंथांमोननि जायखिजाया एक्सपिरियेन्सनि सायाव आरो बियो थ' नोंथांमोना बेयाव नोङो मा खालामा जायखिजाया लेबारार एग्रिकालचारेल नोंथाङा मा खालामो बेयाव लिरै नायनानै थ' नोंथांमोना सार्च खालामनानै लानो हायो थ' बेनिफ्राय आङो एक्सपिरियेन्सखौ 20 इयार्स होनोसै बेयाव मानोना बिथाङा बैसो जानाय नालाय थ' 20 इयार्स होबाय बेनिफ्राय सेकेन्डारि अकुपेसना ओंखारदों काल्टिभेटर जेनेरेल माने बिथाङा गोबां बिथिंनि आबाद मावो आरो जेनेरेल बेखायनो बेयाव होबाय दा नोंथांमोनाबो होना लाबानो जाबाय सेक्टर नेमाथ' एग्रिकालचारखा दा बेनिफ्राय सार्टिफिकेट नांलाया प्रुफनि थाखाय दा नोंथांमोना बेफोरबायदिखौ इम्परटेन्ट नङा नांलायथारा बाट नोंथांमोना ट्रेनिं मोनदों नामा होननानै नोंथांमोना मोनदोंबा रिसिभ होबानो जाबाय फर्मेल आरो मोनाखैबा डिड नट होबानो जाबाय दा साब स्किल्सआव नोंथांमोना हारसिं रोंनायब्ला सेल्फआव होबानो जाबाय सेल्फ लार्निंआव होना हो बा नोंथांमोना जायखिजाया होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना सेभ एन्ड कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा गुबुन प्रसेसआव थांनो हायो दा आं थुबाय दा बेनिफ्राय दानिया बेंक एकाउन्ट डिटेल्सआव फैबाय दा नोंथांमोननि लास्ट अपसना बेनो बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना होथारनांगोन दा बेखायनो बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना होदो गभर्नमेन्ट बेनिफिट्स मोनगोन नालाय उनावहाय दा बेखायनो जोङो बेखौ खालामना लानांगौ आरो दा गभर्नमेन्टआ खोथा होखादोंमोन माबा मोनसे बेनिफिट्स मोनगोन होननानै बेखायनो एकाउन्ट नाम्बार लाजोबखादों दा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ कनफार्म खालामनांगोन एकाउन्ट नाम्बारनि हल्डारनि नेम होनांगोन बेनिफ्राय आइएफएससि क'डखौ नोंथांमोना डाइरेक्ट होनानै नायनो हायो बेंक नेम होनानै डाइरेक्ट नोंथांमोना नायनो हायो आरो स' बेनिफ्राय बेंक नेम होदो ब्रान्स नेम होदो बेनिफ्राय सेभ एन्ड कन्टिनिउ नोंथांमोना थुना होदो
दा बेयाव गासैबो फिल खालामबाय नोंथांमोना बेबादि सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया बैंक नेमखौ होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय ब्रान्च नेमखौ होदो उदालगुरि ब्रान्च होबाय सेभ एन्ड कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो जोंहा पेजआ गुबुना फैसिगोन दा जोंहा जोबनो फैबाय नोंथांमोना बेयाव नायदो नै दा नोंथांमोननि गासैबो फ्रिबो ओंखारबाय नोङो मा फिल खालामदोंमोन गासैबो नोंनि एड्रेसा श' जाबाय आधार कार्डआव जेरै दं बे गासैबो ओंखारजोबगोन बेनिफ्राय गासैबो अके जाबायब्ला थ' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनांगौ आरो दा नैबेयाव गासैबो ओंखारजोबबाय नोंथांमोना नायफिनजोब गासैबो अके जादोंब्लासो नोंथांमोना फिल खालाम साबमिट खालाम बेनिफ्राय नोंथांमोना इडिटबो खालामनो हायो आपडेट खालामनो हायो जुदि रं जायोब्ला दा बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै नोंथांमोना आइ एग्रि मोनसे मोनदों अपसन बक्सआव टिक मार्क होदो दा बेनिफ्राय होनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना गाहायाव साबमिट मोनसे मोनदों आरो जुदि मिस्टेक जादोंब्ला इडिटआव थुना हो दा जोंहा फाइनाल साबमिट खालामसैबा थ' नोंथांमोना साबमिटआव थुना होदो दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा बियो कार्डआ मोनसिगोन नोंथांमोना डाउनलड खालामना लादो पस्ट अफिसाव फैया नोंथांमोना डाउनलड खालामनानै थ' नोंथांमोना लानो हासिगोन नोंथांमोना नैबे डाउनलड अपसनाव थुनाय लोगो लोगोनो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन दा बेनिसिम लोगोफोर एप्लाइ प्रसेसा दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव